दा जों इउपिपिएल राजनिति हान्जानिफ्राय साथाम एमपिआ जितु जों दिल्लीयाव थांबाय साथामबो लोगो जानानै जोंनि बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मोजाङै मावफुंनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों मावलांबाय थागोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों सनितपुर जिल्लानि आरो गहपुरनि माखासे एरियाफ्रा अलरेडि हाबबाय गामिफ्रा हाबबाय बे एकर्डआव दंखायोमोन आरो एकर्ड मथे गोबां खामानि मावबावनांगौ दं जोंहा माखासे गामिनि हाबबावनांगौ दङ बे प्रसेस बाय प्रसेस जागासिनो दङ थांनाय बिसायख'थिनि सिगां गोबां खामानिखौ जों मावदों माखासे थालांबाय बेखौ जों मानियो बिनि थाखाय जों खामानि मावबावनांगौ दङ दा जों इउपिपिएल राजनिति हान्जानिफ्राय साथाम एमपिआ जितु जों दिल्लीयाव थांबाय साथामबो लोगो जानानै जोंनि बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मोजाङै मावफुंनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों मावलांबाय थागोन आरो बे जोंनि थांखिखा आरो जोंहा फोथायनाय दङ जे जोंनि एकर्डनि गेजेरजों जायफोर दफाफोरखौ जोङो मोनबाय बेखौ गोख्रै मावफुंनायाव जोङो देरहासार जागोन आसाम सरकार भारत सरकारा बेखौ मदद होनांगोन खारन एकर्ड खालामनायाव आसाम सरकाराबो बाहागो लादों आरो भारत सरकाराबो बाहागो लादों गतिके माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बेलायाव आं सानो एबार आसाम गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगो जायखि फैया गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो बिथांमोनजों सावरायनानै भारत सरकाराथ' दंखायोआनो गतिके जों साथाम एमपिआ लोगो जानानै जों खामानिखौ मावगोन आरो सनितपुर जिल्लानि जिहेतु सोसननाय बा दानख'नाया सनितपुर जिल्लायावनो बांसिन दङ गतिके बे हाबाफारिखौ जोङो मोजाङै मावफुंसारनो हागोन होनना आं फोथायनाय